हेलो लोगोफोर गुड इभिनिं दिनै मोस्ट इम्पर्टेन्ट टपिक्सनि सायाव रायलायगोन इउपिपिएल पार्टीनि जेसेबां एमसिएलए इएम एमएलएफोर दं बिथांमोनहा जोंनि अल बिटिसि आव थानाय गथ'फोरनि जेसेबां स्कलारशिप मोननांगौ बेखौ दिनैसिमबो होजोबाखै माने गाव गावनि जाथि बंसखौल' नायदों आरो जोंनि बे दा 31 कन्स्टिटिउएन्सिनि जयन्त बसुमतारी एमएलए इउपिपिएल पार्टीनि सासे गोख्रों दैदेनगिरि बिथाङा मोजांल' ससियेल मिडियायाव खोथा बुङो रायजो राजाफोर आरो दिनैनि दिनाव गोबां बर' फरायसाफोरा माने थाखा फैसानि प्रब्लेम जानानै माने स्कलारशिप एप्लाइ खालामदोंमोन नाथाय दिनैनि दिनाव रावबो मोनाखै रायजो राजाफोर गावसिनि सोरबा न'खरनि जाथि बंस बाय बाहागि गामिनि खाथि खाला बिथांमोनासो मोनदों नाथाय दिनैनि दिनाव बे गरिब स्टुडेन्टफोरा बेसेबां प्रब्लेम्स जादों रायजो राजाफोर दिनैनि दिनाव इउपिपिएलआ बुंदोंमोन सरकाराव फैयोब्ला बयनोबो चान्स होनाय जागोन बयबो जेसेबां जोंनि अल बिटिसि आव थानाय गोरिब गुन्द्राफोर दं बिथांमोननि गथ' गथायफोरनि सोलोंथाइनि थाखाय मोजां खामानि मावनानै होगोन फरायनाय मानाय लेखा बायनाय मानाय गासिबो सुबिदा मोनजोबगोन होनना बुंदों नाथाय दिनैनि दिनाव जयन्त बसुमतारीया इउपिपिएलनि सासे गोख्रों दैदेनगिरि एमएलएआ दिनैनि दिनाव जोंनि 31 कन्स्टिटिउएन्सिनि सासे गोख्रों लिडार दैदेनगिरि जानानै एमएलए जयन्त बसुमतारीया दिनै बयनोबो रानाखै आंबो हैदोंमोन एडमिशन लानो थाखाय जयन्त बसुमतारीया जोंनि स्कलारशिपखौ होआखै रायजो राजाफोर गावसिनि जाथि बंस न'खरनि बाय बाहागिफोरनोसो राननानै होदों रायजो राजाफोर अब्ला जोंनि बे 31 कन्स्टिटिउएन्सियाव जेसेबां गथ'फोर दं फरायसाफोर दं बिथांमोना दिनै दुखु फोरमायदों ससियेल मिडियायाव सोरबा मोनदों सोरबा मोनाखै न'नि जाथि बंसआवसो मोनदों रायजो राजाफोर आरो जाय भिडिअखौ मोजां मोनदों शेयार खालाम बयनोबो जिब्रालायनाय आरो जाहाथे बयबो मोनथियो मानि थाखाय टपिक्सखौ रायलायदों रायजो राजाफोरा दुखुनांथाव बाथ्रा बिथांमोना बुंदोंमोन बयनोबो होगोन नाथाय दिनैनि दिनाव बिथांमोना रावनोबो होआखै रायजो राजाफोर थेंक इउ।